दुलाराय बर' रायजो राजाखौ खनसेबार फिन बरायनानै लानाय जाबाय। एक्चुअलि आं हरावहाय थांनाय मोनायावहाय बारा उन्दुनाय जायाखै, ओंखायनो देहा सानाव दसे उन्दुदोंमोन, एसे बोरैबा मोनदों आरोखि। थ' खोथाया गोबाङानो माबायाव सोंहरदों, कमेन्टआव सोंदों, कमेन्ट सेक्सनाव रन्जन दैमारि सारनि बारै भिडिअ लाबो दा आं बिनि रन्जन दैमारि सारनि बारै भिडिअखौ लाबोनो सानदों, नाथाय एसे उसुबिदा, भिडिअआवहाय कयेकथा खोथाखौ बुंनोबो उसुबिदा जायो, बिनि थाखायनो आङो भिडिअबो लाबोनाय जायाखै सारनि बारै। खोनानो मोनदों मोजाङै नांगौ जायोब्ला आं फैगोन मासनि 10-15 थारिखसोहालागै बिनि बारै मोनसे मोजां भिडिअ लाबोनो सानदों। बिनि उनाव नायनोसै माबोरै जायो। बिनि सिगां आङो दा सारनि बारै जेबो खोथा बुंनो हाथ'वा माने बुंथ'नाय नङा आरोखि। आं एसे उसुबिदाबो मोनदों, मानो होनना बुङोब्ला कयेकथा बुस्थुआ दा सोलिगासिनो दङ। बर' रायजो राजाफ्रा गासैबो सोंदों रन्जन दैमारि माबोरै जादों, माबोरै दङ, बेफोरबायदि खोथायाखौ आरोखि ना। थ' बिदिनो आं लाबोनोबो सानदोंमोन, लाबोनो हायाखै कयेकथा जाहोननि थाखाय माने लाबोनो हाखाथाराखैबो। ओरैहाय सारनि थाखाय कयेकथा बुस्थुखौ आं बुंनो बादोंमोन आरोखि। जेखियानो जादोला गोबां रायजोआनो दिनै सार रन्जन दैमारिखौ नागिरदों, नाथाय प्रमद बर'आ दिनै मानो बर'नो हायाखै? मानो बर'ना? मा खालामनो सानमारदों? मा सानमारदों? ना बिसोरो अनलि जेलाव गावसोरल' आरामाव थाथों, आंल' आरामाव थाबाय थाथारथों, बेखौसो सानगासिनो दङ नामा? बे गोरोन्थि जागोन एक्सुअलि। मानो होननानै बुङोब्ला दिनै सागान हैनो थांबाय, मोजाङानो जा जियानो जा, दिनै एकर्डआ मोजां जाब्लाबो गाज्रि जाब्लाबो दिनै बियो सागान होहैबाय। जिथु सागानगिरि हिसाबै बियो मानो उदां जाया? ना दिनैहाय मोनफा मोनफा आफादफोरा आसामाव थानाय जेसेबां आफाद दङ, जायहा सिजफायाराव दङ, जायहा दिनै एकर्ड खालामनो थांगोन, बा मालाबा सोरबा आलफायानो होन एकर्ड खालामनो थांगोन, ना पुलिस बर'आ जेलाव थागोन, ना अरबिन्द राजकुमारा दिनै जेलाव थाबाय थागोन? बिसोरनि बारै दिनै जेबोआनो जाया। दिनैहाय जोंनि बर'नि बेलायाव रन्जन दैमारिल' मानो बिदि थाखो? जायहा दिनै बर' हारिनि थाखाय नांग्रा, फाइट खालामग्रा, दिनै बेफोरबायदि मानसिया जेलाव थाबाय थानांगौ नामा? दिनै बे आफाद गैयामोनबा नों बर' रायजो राजाया, आसामनि बर' रायजो राजाफ्रा माबायदि जागौमोन? बेखौबो खनसे साननानै नायदो। प्रमद बर'आ बेखौबो मिथिखायो, नाथाय बियो अनलि गादिखौल' सानबाय थादों। नाथाय रन्जन दैमारिखौ दिनै गादियाव थानो मोनबाबो मोनाब्लाबो अन्तत न'आवथ' थानो हायोना, माखासे खोथाखौथ' साननो हायोना बियो। माखासे खोथाखौ दिनैहाय बे इलेक्सन गेलेयाबो जानो हागौ। दिनैहाय बियो इलेक्सन गेलेयाबाबोथ' थेवबो न'आव थानो हानायनि बा माबा मोनसे मोन्थायाथ' बेहाबोथ' दङना, अधिकाराथ' दङना। बेखिनिखौथ' खालामना दोननो हायो, माथो बरननो हायो माथो बेखिनि खोथाखौ सानबानोथ' जायोना। बाद बाखि एफाराब नोंनि बे गादि गोमाजानो गिनाय बा माबा मोनसे पावार गोमाजानो गिनाय, बेखौ सानबा जानाय नङाथ'। पावारा देरसिन नङा, नोंनि बे पावारा देरसिन नङा। अनलि जोंनो नांगौ रन्जन दैमारियासो देरसिन जोंनि थाखाय। खारन बियो दिनै आफाद खुलिनानै बा बिनि सागान होनायावसो, दिनै बिनि सान्थि सुक्तियावसो दिनैहाय नोंसोरबो बे गादियाव थानो मोन्दों बा पावाराव थानो मोन्दों। नोङो सोरबा इउजि ब्रह्म होन, उरखाव गोरा ब्रह्मआनो होन, सोरबा प्रमद बर'आनो होन, नोंसोर सानैबो बे गादियाव थानो मोन्दोंलै। रन्जन दैमारिनि पिस एकर्डआवसो नोंसोर बेफोरबायदि गादियाव थानो मोन्दों। नङाबा थानो मोना, बिदि मालाबाबो थानो मोना। इउजि ब्रह्म नोंबो थानो मोना, प्रमद बर'आबोथ' थैनोबो थानो मोनामोन बेफोरबायदि बे पिस एकर्ड खालामामोनबा, सागान हैयामोनबा। नों बिदिनो न' बड'लेण्ड न' रेस्ट बिदिनो दावहा नाम बुङै गोब्रामनो माने माबा जालांसिगौमोन नोङो, मिथिबाय? एसे माबा मोनसे जायोब्लानो नोंनाथ' धरनानि अनगायै जेबो सिनायामोन। बै बर' रायजो राजाखौ एफाराब धरनायाव होसिख्रावनायाव लानानै नोङो दिनै मा खालामखो? दिनैहाय
रन्जन दैमारिखौ बर'नो गोसो गैया बा बिनि बेल' नङा जेलाव थानायफोरखौबोथ' बर'नो गोसो गैयाना नोङो आरोबाव बिनि सायाव पिस एकर्ड जासै जाना रन्जन दैमारिया दे जेलावनो थाबाय दिनै जाया थैदों जाया मुंख्लं जादों मानो हारसाफोरनिया मानो बर'फोरनियासो दिनै रायजो सरकारासो घोषणा खालामबावदों मा हिसाबाव खालामखो बेफोरखौ रायजो राजा जायफ्रा इन्टेलेक्सुयेलफोर नोंथांमोना स्टेटमेन्टआव नाय बबेबा पेपार स्टेटमेन्टआव नोंथांमोना पेपार लाजोबो बयहाबो गोरों गोरा बिथांमोना नाय आरोखि आं नायनो खावलायगोन बिथांमोनखौ मानो होनोब्ला दाखालिनि पेपार स्टेटमेन्टआव आं नुदों 28 थारिखनियावहाय जायहा बर' आन्दलननि आन्दलन समाव बर'फोरा दिनैहाय मुंख्लं जादों बा मार्टियास जादों बिसोरनो रायजो सरकारा घोषणा खालामबावदों रायजो सरकारना केन्द्रीय सरकारा घोषणा खालामबावदों नों बर'नि थैनायफ्रा मानो घोषणा खालामजायाखै बेफोरनो अनसुंथाइखौ होगोन होननानै मानो घोषणा होआखै दासिमबोलाय मा हिसाबाव मा जादों बेफोरो मानो बेफोरबायदि जाबाय थादों गासैयावबो अबहेला एखेबारे सेस एनडिएफबिनिब्लाथाय प्रमद बर'आ एलार्जि मोनो ना खारनायसो मोनो ना मोनामनाय मोनो आंनिया खोथाया बेल' आफादनि एनडिएफबिनि केडारफोरखौ बा एखेबारे प्रमद बर'नाव हाबैजोबबानो जे गासैबो जाजोबगोन बे नङालै प्रमद बर' नों जेरैबायदि सानदों बेफोरबायदिया जानाय नङा इउजि ब्रह्म नोंबो सिन्था खालाम एसे नोंबो रायजो राजानि बिराद गिदिर गिदिर लेक्सार मारियो नोंबो पावाराव गैयाब्लानो एखेबारे पावाराव थासान्दिखाय दासो गुरै गुरै जादों नोंहालाय बिनि सिगांलाय एकदम नोंनियाल' सिगांमोन इउजि ब्रह्मखौ दिनै बिदि बुंनो समाया जोङो बैसोआव देरसिन मिथिबाय बैसोबो गेदेर नोङो गोबां सेक्रिफाइस खालामबोनाय नांबोनाय दावहा नांबोआखैब्लाबो गुबुन गुबुन एंगेलजों गुबुन गुबुन एंगेलजों नोंथाङा फाइट खालामबोदों इन्डिया गभर्नमेन्टजों आसाम गभर्नमेन्टजों पलिटिक्सआवनो होन बा बे धरना कार्जखुसि माबा माबि खालामनायावहाय नोंथाङा गोबांनो माबा अबदान दं दिनै नोंसोरो देनांहाय बेफोरबायदि खोथाखौ नोंसोरो बुंजायोब्ला देहायाव नांहैगोन मिथिबाय जेला पावारनिफ्राय ओंखारख्लायगोन आरो नोंसोरखौ जोङो बुंनो हानायनि मोन्थायबो दङ बुंबायबो थालांबाय थागोन जोङो प्रमद बर'खौथ' बुंबाय थागोन सानफ्रोमबो फंसेब्लाबो बुंज्रेदनो मोनाब्ला गोसोआ सान्थि मोना मिथिबाय नोंथाङा नाय दा नाय मिथिबाय बे गामि ओनसोलनि मानसिफोरा नायगोन नों दा नाय आंनो मैदेर मासे गराय मासे नांगौलै प्रमद बर' बिनि अनगायै जेबो नाङा आंनो नोंनि बे अमा फिसिनाय अमाखौबो नाङा आंनो दाउ अमाखौबो नाङा आंनो आं बिदिजों हाया खारन जोंनि अमा फिसिनाय मानाय दाउ आबै आबौआनो फिसिखानायमोन 200टा गाहाम फिसियोमोननो मासेखौनो फिसिनानै नाय नोङो बिनि तामासाखौ नायथारनि आङो 100 200टा नाङा अनलि मासेल' फिसिनानै नाय बिनि तामासाखौ नायनि आङो एसे प्रमद बर'नि तामासाखौ नायनि नोंनि बिसिखौ आदारल' होबाय थिनबायल' था अमा आदार थिनदो सानफ्रोमबो फुङाव खनसे सानजौफुआव खनसे मोनायाव खनसे खुनथाम टिप होनो हो जागोन अब्लानो बिनि तामासाखौ नायगोन आरो लोमजायोबा मुलि दौनायनि माबा माबि बिखौ खालाम बिना लायनो हो बिसोरखौ भेटेनारि डक्टराव थांनानै मोनगोन नामा दा नोंसोरो भेटेनारि डक्टरफोरावहाय हाबनानै नाय बेफोरबायदि आरोबाव मोनसे खोथाखौ आं बुंनो नागिरबावदों आं मोनसे मा होननानै बुङो दाखालिनि जिहेतु अदालगुरियाव प्रमद बर'आ मोनसे मिटिं लादों दै मिटिङा बिनो जे एनडिएफबिनि केडारफोरा गासैबो दाउ अमा फिसिनांगौ बिनि मोनसे फर्म मोनदों आं बे फर्मखौ नोंथांमोना नायनानै कमेन्टआव लिरनानै हो मा फर्म माबायदि जानांगौ मोनसे अमा दाउ फिसिनायनि गभर्नमेन्टनिफ्राय मोनथारनाय फर्मबा बे बुस्थुखौ आं जेनेरेल खालामनानै होगोन आं बिखौ बा स्क्रिनाव होगोन आं गोलावै खारन बिखौ सोरबा सासे बेक्तिया कम्पिउटाराव थांनानै बा मोनसे टाइप खालामनानै एसे होनायफोरबायदिसो मोनदों एखेबारे माबे फान्डनिफ्राय हरदों बेफोर फान्डनि नामाथ' थागोन ना एसेब्लाबो गोजौआव जेबो गैया माने व्हाइट पेपाराव लिरबाय कम्पिउटाराव थांना टाइप बुबाय नाम थाबाय माबा माबि थाबाय बेल'नो जेबो गैया बेल'नो ओमफ्राय बेफोरखौ नोंसोरो रायजो राजाफ्रा गनायगोन ना बियो सोरबा सासे बेनिफिटनि थाखायसो बिखौ खालामदों नामा ना प्रमद बर' सरकारा बिखौनो बेफोरबायदि खालामना होनानै ओरैनो नंखाय बाखायनो माबा खालामनो होदों नामा बबेबा मोनसे जुदि एनजिअआ जुदि होदोंब्ला बै एनजिअनि गोजौआवहाय एनजिअनि नामा थागोन खिन्थु बे एनजिअनि नामाबो गैबावा होनबा
माबायदि बेफोरलाय अमा फार्मनि माबाफोरखौलाय होनो हानो बियोदोलाय नोंथांमोना बे लेखाखौ नायग्रो आं स्क्रिनाव हगारगासिनो दङ बिनि उनाव नोंथांमोना कमेन्ट खालाम थ' लोगोफोर आं भिडिअखौ गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि